दायोबा माला जागोन मानसियाबा जेबो आं भिडिअखौनो लाफैयासै दायो थांनोसैयावसो खावब्ला नुजाबाय आरोना बेवहाय गैया लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय स' लोगोफोर दायो आङो दुगैखांनानै मर्निं देलायनानै बबेयाव थांनो नागिरदों नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांगोन आरोना स' बिदिब्ला थौबाय थादो आंजों लोगोसे ओमफ्रायो जों नानिजों आंजों थांगोन आरोना नै नानियाबो देलायनानै रेडि स' बिदिब्ला थौदो आरोना वेदाराबो बिराद मोजां दहाय एसे अखा थाइफ्रिदोंमोन दायोथ' हाथ'वाखै स' थौफाबाय थादो ओमफ्राय नायलांबाय थादो आरोना आं बबेयाव थांनो नागिरदों सोरनियाव थांनो नागिरदों खोन्थालांगोन आरोना लोगोफोर अखा दोमैलुलु जादों आरोना दहाय एसे हाखांबाय ओमफ्राय बिबाराबो जोंना बिराद मोजां बारदों आरोना नै दाथ' हाथ'वाखै आरोना बर्थमान दायो लोगोफोर जोङो टट' लानानै फैबाय नै हनुमान मन्दिर बारबाय ओमफ्राय आङो डाइरेक्ट मा होनोमोनलाय स्टेनसिम थांसिगोन आरोना टट'खौ लानानै थांबाय थानोसै होनबा लोगोफोर नायलांबाय थादो गारि गाखोबाय दायो लोगोफोर जोङो मानसियानो बुङाखै आरोना मानसियानो गैया दाबो सासेबो जोंल' मानसि बुङाबा खारा आरोना लोगोफोर नेबाय थानोसै खयथायाव खारो माला खारो सासेयाबो दिनैसो गाखोनोसै आरोना बिराद गोबाव जायोमोन आं बिदि गारि गाखोयैया एम्बु गारि ना मा गारि होनो मिन्थियादे आं बोरैबा नुथारदों आंखौहाय दायोबा माला जागोन मानसियाबा टाइम मथे नंगौना नङाथाय टाइम मथेबा मालाय मानसि जायाबाबो खारोना नेबाय थानांसिगोन आरो दायो लोगोफोर आङो गारिनिफ्राय ओंखारखांनानै भिडिअ'थ' बानायनाय जायाखै मानो होनब्ला आंहा लामा ससेयावहाय सासे मानसिनाव हाबलांनांगौ मोनसे खामानि दंमोन बेयाव हाबबाय आङो हाबखांनानै रायलाय दायो आङो टट' लानानै थांगासिनो दं आरोना ओमफ्रायो सराइबिल मोनफैफिनबाय नै दायो आङो दहाय लामा ससेयावनो ओंखारदोंमोन नालाय दायो आब'मोनाव थांसिगोन नै आब'मोननि न' मोनहां जाबाय आरोना लोगोफोर गय बारिनो गय बागान जोब आरोना गामिया एकदम माने गामिफोराथ' बेबायदिनो जायो नालाय हाग्रा बारि गय बारिनो स' दायो मोनथारसिगोन आरोना आब'मोननि न'खौहाय लामाया थारमाने फिस होआखै नालाय बिराद संख्ला हाखर हाला जायो आरोना लोगोफोर गामिनि लामाफ्रा अबेबा गामियाव मालाय फिस होनाय थायो लामाफ्रा मोजां थायो ओमफ्राय बबेबा गामिफ्राव गाज्रि थायो नालाय लामाया मा जाखो बाजै न' बिस्कुट गाइखेरसो लोंदों दा माला बिस्कुट जाखो गाइखेर लोंदों ओंखाम जाबाय बेदरजों होनदो फैसा लालायबावबायहाय बे बिबाजैनिफ्राय हाजोआ जाखांबाय लोंखांजोब्बाय जोंहा दहायनो गासिबो ओमफ्राय थांफिनसै आरोना न'आवहाय देखायबाय थायासै आङो बायदिसिना माबा माबि रायलायनानैहाय बिराद गरम सान्दुं गोसा उदैसो साफैबाय आंहा फैनानै गय बागाना हनै मालाय बाजै मोना मेरला जाथारबाय थाबायाखै थथ' फैदोंबा बिसिम थांफिनसै जोंहा दायो नै आब'आ फिसा आलासि जाफैदोंमोन जोंहा ना सनालि सोर जायो बे मादै जायो नामा आब' बाजैसो जायो दा नोंहालाय फिनसै दायो जोङो दहाय फैनानै जेबो आं भिडिअखौनो लाफैयासै दायो थांनोसैयावसो खावब्ला नुजाबाय आरोना बेवहाय गैया आब'आ हारसिंसो फिसाज्लाजों बेजों न'खौलाय मानो नांगौ ना लोगोफोर स' दायो थांफिनसै आरोना आं फिसा खामानिनि थाखायसो फैखादोंमोन नालाय गारियावनो 10 घन्टा जिरायनांगौ बिसिना दहायनो 1.5 घन्टा जिरायबोखादों गसाइगावनिफ्रायनो ओमफ्राय गारियाबो जि खस्थ' आरोना ओमफ्राय दायो थांफिनसैलाय बेसे गोबाव नेनाङो मिन्थिला आयौ फैदोंब्रा जोंखौ ससे बाजैया न'आव थांफिनसैना जोंहा सान्दुंआ जि मोजांथारदों गावना खालाय खाजाल' जायो हाथाय गेसावा बारा जाबा खाजा बांद्राय जाबा मा जायोमोनलाय बारा खाजा जाबा मा जायो ओमफ्राय मानोथो एफा खाजा जाबाय थायो बारा जानाङा उदै साजागोननो आंहाबा उदै सानाय मोन्दों जिनो बोरैबानो
ओमफ्राय लोगोफोर बिराद माने खर' साबोबायमोन आरोना गारियावहाय ओमफ्राय गाखोफेराबोना आङो बिदि गारिखौहाय खुमब्रा गारि ना मा गारि होनोनो आं आरो एम्बु गारि होनगासिनो दं आरोना एम्बु गारि होनानै आरोना लोगोफोर खुमब्रा गारिसो होननानै बुङोनो मिन्थियाबोना आङो लोगोफोर दायो थांगासिनो दङ माब्ला न' सहैयो सानगासिनो दं आरोना आङो बेखौनो खासिया बादि मोनबाय Babi makan yang enggak? Hati? Oh iya. दखान से भी Memang keraba? Lihat ada malai khasa bariyaवनो Malia ke? wow bol खेला Naiknya मोजां बल जोदों होनो मालाय दादामोनहा हाब मानसिफ्राबो ग्लाम जाखादों Tadi gumiयाबो बाव जोयोमोन जोंनिया गुमिया गोजानावसो जायो होनो मालाय जि बल गेलेदों दादामोनहा Tapi आंनोबो नांगौ खर' साबोजोब्बायहाय गारि गाखोनानै बाजार मोनफैफिनबाय नै बाजार स' लोगोफोर न'आव सफैफिनबाय आरोना दहायनो फैनानै डाइरेक्टनो दुगैफैबाय आङो ओमफ्राय दुगैनानै जिरायफैबाय आरोना खावख'नो आराम मोननायनि बिराद मेंबोबाय ओमफ्राय मा जादोंथाय मिन्थिया बिराद उदै साबोदों आरोना आङो बिनिफ्राय ओमफ्राय माने खर'बो बिराद साबोबाय गारि गाखोबारिबाबो खर' सायो आरो गारियाबो मा गारि खुमब्रा गारि ना मा गारि होनोनो ना एम्बु गारि होनो मिथिलाय लांला आङो बिराद गोबावजोंसो खारदों दहायो 1.5 घन्टासो थानानै ओमफ्राय बोरैबानो देखसु मा जानानै गोबालायखो बेलाय मा जानानै गोबालायखो नोङो थंख्र' गुजुगासिनो दं बियो दलथा हामा जा जारलासो ओमफ्राय जाथों ओमफ्राय मा होनोमोनलाय थांनानै आङो जेबो भिडिअ'थ' खालामहैनाय जायासै मानो होनब्ला एसे मोजां गाज्रि रायलायबाय माबाय ओमफ्राय बेफोरखौलाय माथो भिडिअ' खालामबावनो ना ओमफ्राय आरो सोरबाबा कमफर्टेबल मोनो सोरबाबा मोना बायोना सोरबा ओंखारनो आरो गासिबो एखे थाजोबा नालाय बिनि थाखायनो थांबाय दसे जिरायबाय आंबो आरो सानजौलांबायना सानजौलांनो माने आरो आं बैयावबो हाबलांदोंमोन नालाय बै सासे आइमोनहावबो हाबलांदोंमोन नालाय आङो बेयाव हाबनानैसो ओमफ्राय आरो टट' लानानै बिसोरनो देखायखादोंमोन आं दहाय टट' लानानै आरो बिसिनिसिम थांबाय आरोना ओमफ्राय आं लामा ससेयावनो ओंखारलांदोंमोन नालाय थांनानैहाय सहैबाय दसे जिरायबाय दै गुसु लोंनानै ओमफ्राय आइयाबो दंहैयोमोन आरो ओमफ्राय आइयाथ' बै दाखालि जे जों आब'मोनाव थांदोंमोन दाखालि खनसे बेयो आब' गेदेर आरोना ओमफ्राय नैबे आं दिनै थांनाया आब' उन्दै बे बिजावजालि उन्दै बै आब' गेदेर मोनावसो थायो आरोना आइया ओमफ्राय आंखौ थांगोन होननानै मिन्थिनायखाय बेवाइया खोन्थाहरदों न'आव थाया नालाय बेवाइफोर उन्दैया ओमफ्राय फैदों आरोना आइयाबो फैबाय जिरायबाय ज'नो ओंखाम जाबाय रायलायबाय दसे मोजां गाज्रि बिदिनोसै संसारनि खोथा मोजां गाज्रि रायलायबाय आरोना रायलायबाय जालाय होनलायनो दसे गोबाव जिरायबाय दान्दा थां दाहाय थां होनबाय आरो आइयाबो सान्दुं गोसायाव दान्दा थां होननानै ओमफ्राय माथो होनबावनो मालायनाव थांबाबो बेनो न'आव थांबाबो बेनो आंहाथ' हासबेन्डआ थांफायाखै गारि गाज्रि नालाय फनानो फन माला फैयो ओंखारदोंना ओंखाराखै दाबो ओंखारा दाबो फैया बिदिनोसै आरोना मा होनबावनो सोरनि हासबेन्डआ बेबायदि कमेन्ट्सआव खोन्थाहरदो लोगोफोर आंनाथ' हासबेन्डआ बेबायदिनो आरोना अबेबा थांबाथाय आयै फन हरगोन आरोना जेन अबावबा गोमाबोगोन अबावबासो जेनेबा अबावबा बेरायनो थांनाय बायदिनो जारलासो ओमफ्राय बिबाजैजों रायलायहरबाय आं फंनैसो माथो बिलाय बांद्राय फन हरबा आंना जायनि न'आव थांदों बेखौनो रायलायहोगारो माने बायो आरोना अबावबा थांबा बिदि फन हरबाय थाबा एसे
उसुबिदा मोनो ओमफ्राय जेनेबा होनोबो ना मानसिफोराबो मा फन फैबाय थायो नोंसालाय गोसथोलायनाय बायदि बेबायदि होनोबो ना बायोबो आरोना ओमफ्राय माथो होनबावनो बिदिनोसै गासिबो एखे जाजोबा नालाय ओमफ्राय हारसिंना न'आवबो रावबो गैया थानो सुखुवाखैनो माला फैयो थाब फैया ओमफ्राय गारियाबो थाब खारा नालाय दानो थाब ओंखाराबा दा मोनागुलायगोन दाबो फैया होननानै बुंहरबाय थायो आरोना ओमफ्राय आरे आखाइ सालायलायबायहाय मबाइल हमनाया बिरादनो ओमफ्राय आङो गामियाव थांबाबो बेबायदिनो आरोना बोराया फन हरबाय थागोन माला फैगोन होननानै ओमफ्राय हर थाबोबाथ' दंसै ओमफ्राय सोरांस्लाबनो हाला आरोना खयथायाव ओंखारबोयो दाबो फैया फुङावनो फैनांगौ मा बिदिनो जाहरखायो आरोना मा होनबावनो भगबान जेरावबो थांनायाथ' जाखाया थांनाया बिदिनोसै न'आव थाङो ओमफ्राय दायो दिनै खामानि गोनांखायसो थांखादों आंबो नङाबाथ' थांनाया जाया बांसिनानो ओमफ्राय थांनोबो न'आवबो मानसि थाया आरो एखमबा थाखा फैसानि खोथा एखमबा सोलाबनाय सोलाबि बेबायदिनोसै आरोना स' लोगोफोर थांबाय जिखुनु थांनानै रायलायबाय माबाय दसे जिरायबाय फैबाय आरोना सानजौलांनो माने सानजौनाय जानाय नङामोन आरोना ओमफ्राय गारियानो 1.5 घन्टा बा आइ थिंक थाम्फैयाबो बारासो जादों खोमा आरोना 1.5 घन्टानि गारि नेनांनाया माने गारियावनो जिरायनानै थाबाय थादों मानसि बुङागौ माने खारखायालै सयथिबो सराइबिल थांग्रा गारिया ओमफ्राय फैनायाबो बेबायदिनो आरोना जेब्लासिम बुङा अब्लासिम फैया ओमफ्राय आङोथ' आरो बिदि गारिजों थांफेराखैना दिनैसो फार्स्ट टाइम थांदों आरोना आङो गारिजोंहाय ओमफ्राय ओरैनोबाथ' न'नि बाइकजोंनो थाङो जोङो जेरावखि थाङा जेरावखि फैया ओमफ्राय गामियाव थांबाबो न'निजों थाङो ओमफ्राय गारिथ' गाज्रि नालाय दासान्दि आं बासजोंनो थांगासिनो दं न'आवबो 2 घन्टा होनबाबो माने थाब खारो बासआ खिन्थु बै लामायाव लाखिलुखिलाजोंसो गोबाव जायो ओमफ्राय ओरैनोबालाय बिनिया थाब खारबा दसेनो सहैयो आरोना ओमफ्राय जुदि थाब खारबा थांगौ 1 घन्टाथ' लाखायो लामाया बेयावबो गसाइगावनिफ्राय सराइबिलसिम बे खुमब्रा गारिजों थांनांगौबा 1 घन्टा आरोना ओमफ्राय आं दहाय फैनायाव एसे थाब सफैनाय मोन्दों आरोना बोरैबाबा स' लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानो आङो आब'मोनाव थांदोंमोन बिजावजालि जोंहानिनो थांबाय आलासि जाथावथाव थांबाय आरोना ओमफ्रायो रायलायनांगौ खोथाफ्रालाय बेनोसै मेन खामानियानो आं बिसिनाव नंखायामोन नालाय दस्रानावसोमोन नालाय बिसिनावबो थांबाय आरोना थांनानै ओरै आलासि जाथावथाव ओंखाम जानानै फैबाय आरो माथो होनबावनो लोगोफोर बिदिब्ला बे ब्लगखौ बेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार बिराद मेंबाय आरोना लोगोफोर खर' मेगन साबोजोब्बाय आंना ओमफ्राय उदैबो सादों दै मिन्थिया दिनै मा जादोंथाय बाहादुरि माने मालायनाव थांनाय समावसो बिदि जानानै होयो आरोना